खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दिनैहाय होख्लायजोबगोन जों नैबे लामाखौ होख्लायजोबगोन मानोना सा खन्द्रा थाफैयो दाख्लै हरावबो सा खन्द्रा फैदोंमोन लोगो मोनदों आङो बै लामायावहाय साला सुवादफोरखौहाय दारि हुमा हुमि दारि गोलाव गोलावमोन बेखौनो दा दिनैहाय जोङो लामाखौ दोनला हाग्राखौ एकदमबारे होख्लायजोबनोसै फरेस्ट बिथांमोना दुखु मोननाङा दे हाग्रायाव टिसिपिजों एलौना नै बेफ्राव थाखुमाना थाबा मा जानांगौ साखन्द्राफ्रालाय गिनांगौ दे लोगोफोर दिनै बेनिखायनो एकदमबारे फाइट होजोबनोसै जोङो हाग्रा एवग्राफ्रा गासै हिनजाव गैयि गोजा खामानिया जागोन ना जाया जाखो साला मेजेमा दासो आवलिदोंलै होख्लायगासिनो होबाय गैयालाबो 6-7 फुटसो होजेनबाय जोङो सालाखौ सोलोंना लाखालै सेंग्राफोर हिनजाव लाला मावनांगौ बाखो फाय बिथांनि मुङानो जाबाय बाखो सोलोंखा बाबु सोलोंखा नुबाय दा हाग्राया माबायदि होख्लायजोबनोसै बेखौहाय हेलौ हेलौनो ओरै मावगासिनो दङ नै दंबावो ओरै ससे बेलाबो 3000 किल'मिटार जायो 3000 फुट गोलाव मावबाय जों दा बेल'सै बेयाव माइबा माइबि ब्लक दं ब्लक लायनो लिरनाय दंमोन नै जोंनि गामिनि नामा बेनो नै बेनो साला जोब्बायलै साफा होख्लायजोब्बाय आं साला एकदमबारे गोलोमदै गजोलायखाबाय नै मेजेमा बारा जाबायमोन ना साला आवथिबाय आं दिनैहाय एकदम सिजोबलायनाय 3000 फुट गोलाव होख्लायजोब्बाय थां साफा दा बेनोसै लोगोफोर दानो नायनांगौ कारेन्टआव मानखोनाय हाग्रा